खुलुमबाय गिबि गिबियावनो दिनैनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय आरो लोगोसेनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आंनि मुङा मुस्रि दिमासा बसुमतारी। आङो 10 थाखोआव फरायो इउएन एकाडेमि मुसलपुराव। आंनि गामिनि मुङा सान्थिफुर नारायणपुर डिस्ट्रिक्ट बाक्सा। आंनि आफानि मुङा साबुराम बसुमतारी आरो आइनि मुङा कानसन बसुमतारी। 2022 ग्रेन्ड आसाम बे इभेन्टआव आङो पार्टिसिपेट खालामदोंमोन आरो बेयाव विनारबो जानो हादोंमोन। गिबि बान्थाखौ आङो आवग्रिनो हादोंमोन। बे बबेयाव जादोंमोन? बेयो गुवाहाटी रुक्मिणीगाव अडिट'रियामावनो जादोंमोन। बेसेबांसो बादायारिफोरा बेवहाय बाहागो लादोंमोन? बेयाव गासै आंनि बा एगेन्स्टै आंनि कन्टेस्टेन्ट्सफ्रा जादोंमोन गासै 8 जन आरो अल कन्टेस्टेन्टआ जादोंमोन 80+ जादोंमोन। गिबियावथ' आङो जेबो ट्रेनिं लायाखैमोन। आङो आंनि गोसो जानानैनो रावबो आंखौ दैदेनाखैमोन बे फेशन श'आव, नाथाय आं गोसो जानानै हारसिंनो लादोंमोन। आङो दिनैसिम गासै मोनस्नि फेशन श' पार्टिसिपेट खालामबाय। गिबियावनो आङो इन्टारनेशनेल डायमन्ड फेस सिजन 2 बेयाव आङो फार्स्ट रानार्स आप जानो हादोंमोन आरो सेकेन्ड टाइमाव आङो गुवाहाटीयाव ग्रेन्ड बाक्सा बेयाव आङो विनार जानो हादों आरो थार्ड टाइम नर्थ इस्ट मिस्टार पारफेक्ट सिजन 4 बेयाव आङो फार्स्ट रानार्स आप जानो हादोंमोन आरो बे दा गुवाहाटी अडिट'रियामाव जानाय ग्रेन्ड आसाम 2022 आङो विनार जानो हादोंमोन। आंनि फेशन श'खौ लानानै आंनि फिउचाराव आंनि गला बेनो जे आं सासे प्रफेशनेल मडेल जानानै मोजां फावखुंगुर जानो। बेनि बादै मा थांखि दं? आङो सासे मोजां फावखुंगुर जानानै लोगोसे फेशन श'खौ लानानै मिस्टार इण्डिया बा इउनिभार्सआव थांनायनि आंहा थांखि दङ। आं बेखौनो खावलायनो सानो जे गासै जाखांफुनाय लाइमोनफोरा फरायनायजों लोगोसे फेशन श'आवबो गोसो होनो हायो। मानोना फेशन श'नि गेजेरजों नोङो गिदिरफोरजों बोरै रायलायनांगौ बा नों कनफिडेन्स एक्सपिरियेन्स बेफोरखौ नों बुथुमनानै लानो हायो। बेनिखायनो जाय बिथांमोना गोसो दं आरो लोगोसेनो टाइमबो होनो हायो बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायनो सानो जे फरायनायजों लोगोसे फेशन श'खौबो हायोबा लांबा आरो फेशन श'नि अनगायैबो गुबुन गुबुन नों जेयाव इन्टारेस्ट दङ बेखौ माने नोंनि जिउनि थांखियाव लाफा। खुलुमबाय गिबि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननिसिम। दा आंनि जिखिनि दाख्लैनि गुवाहाटी रुक्मिणी नगर अडिट'रियामाव जिखिनि जानानै थांनाय ग्रेन्ड आसाम फेशन श'आव आंनि फिसालाया जिखिनि विनार जाबोनो हादों मिस्टार 10आव बेयाव आंहा जोबोद गोजोननाय दङ। लोगोसे बेजों लोगोसेनो जाहाथे इयुनाव बेनिसाय साबसिन जे इन्टारनेसनेल बेफोराव थांनो हायो, दावखोलांनो हायो। आं बेनि थाखाय जेसे हायो एसेबां जुजिबाय थागोन आरो जिखिनि सिगांनिफ्राय जाबोबाय थानाय जिखिनि फेशन श' मोसानाय डेन्स बायदिसिनायाव आं बांद्राय इसेग्राब थाफाथारनो हायाखैब्लाबो एसे रांफोरजों आं एसे सहाय खालामदों, लांलाय लाबोलाय खालामदों। खिन्थु नैबे दाखालिनि जिखिनि ग्रेन्ड आसाम 2020आव जिखिनि फेशन श' जादों बेयाव आङो गावनो फिसालाजों आंजों मोनसे रुम लानानै बेयावनो जोङो 22निफ्राय 25सिम बेयावनो जोङो रुम भारा लानानै बे श'खौ खालामनाय जादों। दा फिसालानि थाखाय खस्थ'आ बेनो रांखावरिनि एसे आंखाल प्रब्लेम। जों न'खराव खेथि बाथि मावनानै एसे खरसा बहनो, बेजोंनो जि हायो बेजोंनो फिसानि थाखाय खरसा होयो आरो आं। फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर। लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन।
फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दखरानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासे नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालार खालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।